अबेबा गिलु बालु हाग्रा बारियावसो सफैबाय माथो जोङो। बेसेबां नागिरबावनो मैयानिफ्रायनो नागिरगासिनो मैयानिफ्रायनो जेबो गैया जायाखै ओंखामबो उखैथारबाय थौ थांफिननोसै जोङो गावबागाव न'आवनो। औ गलापि थौ थांनोसै आंबो बिराद ओंखाम उखैथारबाय। समायना आं बोरै थांनो जों ओंखाम उखैदों आब'आबोथ' बेसेबांबा ओंखाम उखैदों जानांगौ आं आब'खौ मोनाबा थांफिनना समायना। गलापि गोसोखौ बुरखायदो बेसेबां नागिरबावनो नागिरनांगौखौ नागिरजोबखाबाय जोङो बिदि जाया लोङाबोथ' थाबाय थानो हाया। आंहा इसोरनि फारसे फोथायनाय दङ उरलाया आब' दांदुलिखौ जेबो खालामनाय नङा। नेरसोन ना नोंनो नुदों ना आंनो नुदों आब'खौ दे उरलाया जेबो खालामाखै होननानै बुंनो हानो। गलापि गोसोखौ बुरखायदो गाव जेलाव हरजानायनि दिखारजों आरो आब' दांदुलिनि गोसोखौ मोननो थाखाय बियो बे खामानिखौ मावदों। दायो जों साथामजों नागिरबाय थानानै जेबो राहा जोङो मोननो हानाय नंला जों न'आव थांनानै पुलिसनोनो होनांसिगोन। थौदो गलापि थांफिननोसै थौ। जेब्लासिम आं आब'खौ नागिरनानै मोना अब्लासिम आंबो थाङा आं बेयावनो थाबाय थागोन आं नागिरबाय थागोन आब'जों लोगोसेसो आंबो न'आव थांगोन। गलापि नों बोरखो ना माखो बे जायगायाव हारसिं थानो नुवाखै नोङो सारिगिदिं एसेबां हाग्रा मा दङ मा गैया थाया बेयाव थौ थांनोसै गलापि थांसै थौ गाबोन माबा मोनसे बेबस्था खालामनोसै। आंनि गोसोआ मानो सादों हयथ' नेरसोना गलापिखौसो गोसो थोआखैथ' ना आंनि गोसो मेलेमासो गाज्रि जादों। ओहो नङा नेरसोनाथ' आंखौसो मोजां मोनो आरो गलापियाथ' आंनिसो लोगो। नङा बिब्दि मालाबाबो जानो हानाय नङा मानोना गलापिया आंखौ मिथियो नेरसोनजों मोजां मोनलायो होननानै। अब्लाबो मानोबा आंनि गोसोआ आं मानो बिसोर सानैखौहाय माबा मोनसे सिथाबनाय नुगासिनो। समायना फारसे मोखां जानानै नों मा सानगासिनो ना ओंखाम उखैनाया बारा जाथारबाय? ओहो जेबो नङा गलापि आं थांनोसै। नेरसोन नों गलापिजों थाथ'दो आं थांग्रोनोसै। समायना आरो नेरसोन नोंसोर आंनि थाखायनो जोबोद खस्थ' मोनफाबाय नाथाय आं मा खालामनो आंथ' आब'खौ नागारनानैबो थानो हाया आं नागिरखानांगोन आब'खौ। दिनै नोंसोर आंजों मदद खालामाबा सोर दंबावो आंजों मदद खालामग्रा। नेरसोन समायनाखौ लानानै नोङो थांदो थां समायना जोबोद ओंखाम उखैबाय जानांगौ आं उनाव थांसिगोन। नाथाय गलापि नों बे अरनबारियाव हारसिंनो समायनाया मा जाखो समायनाखौ दिनै माबा अकस्मात सोलायनाय नुदों हयथ' बे आंखौ गाज्रिसो मोनाखैथ' समायनाजों लोगो जानो ना गलापिखौ अननो बेसेरा आं मा खालामबावनांगौ गलापियाबो दे बेसेबां दुखुआव दङ आं दायो थांनो ना थानो। मा सानबाय थाखो नेरसोन थांदो समायनाया थांबाय। दे गलापि थादो मोजाङै था आं उनाव फैफिनगोन। आब' नों बबे खनायाव दङ आं नोंखौ बोरै नागिरनानै मोनहाबावनो। आब' नों आंखौ एसेबां अनोमोन आब' नों जेबो जायाखैथ' आं नोंखौ नागिरबाय दङ आब' नोङो आंनि खाथियाव फैदो। सोर मेगन गोसाया जोंनि बिब' बिनानाव अनलायनायखौ मेगन सानानै जोंखौ दिनै बेबायदि थेर बेथेर खालामनो सानखो। आब' आं नोंखौ बबेयाव नागिरनानै मोनबावनो। सोर जाथावगौ बे अरनबारियाव सिख्ला मानसि गाबफैबाय थानाय? सोर जाखो नों सिख्ला आरो बेयाव जिरायनानै मानो गाबबाय थाखो नोङो सिख्ला फोरमायनो हागोन नामा? नों सोर आरो बेयाव मानो फैदों आंखौबो हमनो सानदों नामा नोङो? प्लिज आंखौ हमनाङा प्लिज। सिख्ला नों मानो हमनायनि बाथ्रा बुंदों आं नोंखौ मानो हमनो नों सोर आं बेखौसो सोंदों नोंनियाव सिख्ला। आं गलापि दानिया बुंदो नों सोर आरो बेयाव मानो फैदों? सिख्ला नों आंखौ गिनो नाङा नोंहा मा जादों नोंहा मा खैफोद जादों आं नोंखौ मदद खालामगोन आंखौ गिनो नाङा नोङो आं टारजेन आंनि न'आ बेनो। टारजेन आरो बेयावलाय माथो जेरावबो न'आनो गैया आं न'खौनो मोनसेबो नुवाखै अब्ला माखौथो न' होननानै बुंखो नोङो? बे सारिगिदिं नुनाय दंफां लाइफाङानो आंनि न' आं बेयावनो थायो। बेनो नोंनि न' आरो नों बेयावनो थायो आरो नों माखौ जानानै थायो? माथो आं जेबोखौनो नुवाखै बेयाव जाग्रा जिनिस। आरो नोंनि आइ आफा बिदा फंबाय बहाथो सोर दङ? आंनि आइ आफा बिदा फंबाय आंनि आगै गासैबो दंजोबो बिसोरो गासैबो आंनो जाग्रा लायनो थांदों। नों आंनि मानसिफोरखौ लोगो मोननो लुबैदों फै अब्ला आंजों आं नोंखौ लोगो मोनहोहैनि आरो आं जेखौ जायो आं नोंनोबो जाहोगोन फै। आयै
आयै आगै दांदुलि मासे मोजां समायनाहै गेवब्लांनानै दङ नोंनियालाय हनै हाब्लांब्लां नुजोबथारबाय माबाफोरसो नुबाय नामा बेलाय माबा हाब्लां फुब्लां बुंलाय लांथारबाय माथो जेबोबो नुवाखैलाय सियानो खोबजोबखानायसो ओइ उरला हास' खुगा माखौ हाब्लांब्लां नुखो नोंलाय मा बुंनाय जादों बेलाय लाजिया नामा सेबो खोथा बुंनो दांदुलि आगै आंनि मेगन थाइनैया नै दाबो गेवनानै दङ मोख्रेबाखै आं दाबो नुगासिनो हनै हालालां सिगासिनो खुन्दे केन्सिजो गासिनो मा नोम्फानि हाथासुनिखौ नुहोलायगोन दा नोंखौ आयै दांदुलि नोंनि रागा जोंनायाबो निजोरानि फुंखा बायदिसो रागा जोंबाव आगै रागा जोंबाव मोजां नुगारदों आरो दांदुलि बे खुगाया जोख्लोबदो हाबांबां दादोंसै हामा नुथारबाय दांदुलि हामा नुथारबाय नाय हाबां जादोंना फुबां जादों नायबाय था जोख्लोबा आंनो बेखौनो नायनो नों लुबैदोंमोन ना बेखौ नायनोनो आंखौ बियो दोनबाय थादों नायबाय था बेसां नायो नायबाय था नायबायानो थागोन नोंखौ नायनोनो आं बेयाव लाबोखादों उरला आंखौ हगारदो ना आखाया साजोब्बाय बेसेबां खानानै दोनबावगोन अननाय गैया नामा नोंहा आंनि फारसे मैयानिफ्रायनो खाना दोनदों आइदै आखाइफोरानो साजोब्बाय थांनो होदो ना उरला आंखौ थांनो होदो लालाला लुलुलु थांनो होआ नोंखौ थांनो होआ नोंखौ बेयाव हमना लाबोनायनि गुबै जाहोनावनो आं दाबो आगान होआखै नै दासो आगान होनो आङो नोंनि खाथिसिम फैबाय लालाला लुलुलु टें मा दाबोसिम नोंहा आंनि सायाव खिथेर लानायानो जोबाखै नामा आरो मा जाहोन दंबावो नोंहा आंनिसिम मा जाहोन दंबावो नोंहा नों नुवाखै नामा हिन्दी फिल्मफोराव साब्रै साबा लोगो नांनानै सासे हिन्जावखौ जेरै मा खालामो होनदोंमोनलाय मा खालामो रेप आं दायो नोंखौ रेप खालामगोन दांदुलि फैदो दायो जेबो अपसन गैयालासिनो दलद गथायनानै होदो आङो खामानिखौ जागायजेननोसै नङा होमबा फैदो ओइ गल' मोजाङै डिउटि हो आं दसे आंनि अनजालिजों इन्जय खालामनि जाहाथे बे समाव रावबो सफैया नोजोर हो मोजाङै दाथ' नों गला दांदुलि बे बाराव बुंदो नों आंजों जुलि जागोन ना जाया येस आरो न' होनोब्ला आं नोंखौ रेप खालामनोसै येस होनोब्ला आं नोंखौ बेनिफ्राय गहोगोन जानाय नंमारलाहाय बे उरलाजों खुनु गेरेन्टि गैया माबा माबिसो खालामनो नागिरबाय माथो न' आं बिदि जाहोनो हानाय नङा आं बेखौ मोजां मोनथारनांसिगोन बेनो आंनि गनायनि राहा लामा उरला नों मोजांसो मोननो रोंगौ आंखौ नाथाय गोसोखौनो खावनो रोङाखै आं बायदि जा आं नोंखौ गोसोसो खावदों उरला आंबो नोंखौ मोजां मोनोथ' आं नोंखौ नायदोंसो आंखौ बेसेबां सैथो मोजां मोनो बेसेबां सैथो मोजां मोना बेसेबां बुरजा मोजां मोनो आं नोंखौ बेखौसो नायदोंमोन आं दायो नोंखौ बुजिनो हाबाय उरला नों आंखौ सैथो गोसोजों मोजां मोनो आंबो नोंखौ मोजां मोनो उरला आइ लाभ इउ मा दांदुलि आंखौ मोजां मोनो बेफोर गासैबो सैथो ना औ उरला आं नोंखौ मोजां मोनो उरला आं नोंजोंनो जुलि जागोन आंनि आखाइखौ खेवना होदो उरला आखाइया साजोब्बाय आंनि उरला आंखौ खेवनानै होदो ना खेवगोन दांदुलि खेवगोन नोंलाय मानोथो सिगांनो बुंना लायाखै आं नोंखौ एसेबां खस्थ' होफ्लांबायना आयै दांदुलि सना आंनि आं खेवनोसै दांदुलि आं खेवनोसै आंखौ मोजां मोनमारोथ' आंजों हाबा जामारगोनथ' औ उरला मा आंखौनो दाबो फोथायनो हायाखै नामा खेवबाय दांदुलि खेवनोसै एसेबां खस्थ' होफ्लांबाय आं नोंखौ सरिसै दांदुलि सरि आं जोबोद हेपि दांदुलि आं दायो जोबोद हेपि देलाय बुंदो नों आंखौ एसेबां मोजां मोनोमोनब्ला आंखौ मानो रेप खालामनो नागिरदोंमोन आं नोंखौ रेप खालामालै आगै दांदुलि आं नोंनि गोसोखौ मोननो थाखायसो आं नोंखौ सिगिदोंमोन आं दायो नोंखौ जेबो खालामा बेफोर गासैबो हाबानि उनावसो जाजोबगोन दांदुलि आं नोंखौ गोख्रैनो हाबा लानोसै उरला आंखौ बेनिफ्राय देरनग्रोदो हाबानि खोथा बेफोर गासैखौबो उनाव सानजोबनोसै आंखौ बेनिफ्राय देरनदो गोख्रै एल' दरजाया खेव फैदो आगै दांदुलि थांसै फैदो